दि दिनै फेरेंगा सारखौ जुदि फोरोंनो हायोब्ला जे बिथांखि फैदोंब्ला दाबो माने इभिक्सना माने जोबाखै हाग्रायाव बन थसे दाननो थाङो अब्ला बिथांनि रुवाखौ माने सिख'नानै लाबोयो बिथां रायजोफोर आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ सिगांग्रो जासिग्रोनाय थाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो गोदान भिडिअ'आ जाहाथे नोंनाव सिगांग्रो नुहैयो आङो बेखौनो खावलायनाय जाबाय नै दा समाज बिजोङाव दा गोसारबाय थानाय मानगोनां आबसुनि देपेन बर' सारनि बिनि सायाव दा BPFनि मानगोनां लैहोर गयारिया देपेन बर' सारनि सायाव मा खोथा बुंदों अब्ला मा रोखोमै जेन'बा दा समाज बिजोङाव बेनि बुंनाय खोथाया शेयार जाखो एबा गोसारखो एबा मारै भाइरेल जाखो मारै भाइरेल जानो मोनखो दा बिनि सायाव लैहोर गयारिया बुंदों फैदो जों बिदिबा लैहोर बुंनायनि खोथाखौ जोङो दसे खोनासंनानै लाग्रोदिनि जोंनि बर'नि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जे आफादगिरि बिथांनि कल रेकर्डिं भाइरेल जानाय जों गोबां खोनानो मोनबाय थादों दा बेखौ लाना जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे गोनो गोथो सृष्टि जानायखौ जों नुनो मोनदों मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावाखै होननानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाया माने सावरायगासिनो दङ बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा दिनै लाइमोन बैसोनि सेंग्रा जानानै आं बुंनो सानदों जे जोंनि यं जेनेरेसना बिनि सायाव आरो बे जे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो दङ बिनि सायाव जोंनिफ्राय मा साननाय फैदों बा जोंनि गोसोआव मा थट्स फैदों आं बेखौ रायजो राजानि गेजेरावहाय आं फोसावनो सानदों दिनै जों गोबाव सम सिगांनिफ्रायनो जेब्ला BTR एकर्ड जादोंमोन बिनि उनाव जोंनि BTCआव जेब्ला गुलाय गुजाय प्रब्लेमखौ जों नुदोंमोन एनकाउन्टार जानाय इभिक्सन जानाय बा बिभिन्न प्रब्लेम जानाय बे समनिफ्रायनो जों खावलायबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावनांगौ आरो जाथियावहाय अलखद जायोब्ला बे अलखदखौ समाधान खालामनानै होनांगौ होननानै जों सिगांनिफ्रायनो निउसनि गेजेरजों बा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोसोआव बे खोथाया सोमजिखांबोबाय थादों दा बेखायनो दानि परिबेसावबो जों लुगैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय राजनितियावहाय स्ट्रेटलि बुङालासिनो बा थोंजोङै माने बेवहाय हेफाजाब होआलासिनो जुदि जे जोंनि समाजावहाय सात्रफोरनि जे प्रब्लेम जानाय बेखौ नायनानै होयोबा जों गोजोननाय मोनगोन जेरै जोंहा इउनिभारसिटियाव गोबां प्रब्लेम दङ थिग माने नांगौ बायदि टाइमावहाय रिजाल्ट मोना दिनै जोंना गुबुन कलेज दङ हायार सेकेन्डारि स्कुल दङ जेरै जोंना क'क्राझार गभ हायार सेकेन्डारि NMP स्कुल बेयावहाय जों बुंनो थाङोबा दिनै लकेलनि एरिया मोनसिगोन जे बे कलेजआ मोनसे जारिमिनारि कलेज गोबाव बोसोर फुराना जाबाय बे कलेजआहाय दिनै बे कलेजाव दासिमबो गोबां सात्रफोर दङ नाथाय बे कलेजाव दिनैहाय मेथ्स टिचार दंना गैया साइन्स टिचार दंना गैया बिनि खबरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै बेयावहाय जोंना मोनसे प्रश्न दङ दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दिनै जोंहा स्टुडेन्टफोरनि हस्टेल सिट केपासिटिया बारायबावनांगौ ना बारायबावनाङा दिनै जोंना हस्टेलावहाय सिट केपासिटिया खम ना बारा बिनि खबरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै बे जोंनाव मोनसे प्रश्न दङ दिनै जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमायावहाय दासिमबो जों बुंबाय थागोन दिनैहाय खौथि फैसा दिनै टेम्परारि प्रग्रामावहाय जेरै नलेज फेस्टिभेल बा जोंहा ISPL बेयावहाय जोंनि इडुकेसन जे फान्ड दङ बिनिफ्राय बाहायनायखौ जों नुबाय खौथि फैसा नाथाय दिनैसिमबो गार्लस सेफटिनि थाखाय बा जोंनि स्टुडेन्टफोरनि सुबिदानि थाखाय दासिमबो इउनिभारसिटिनि गेटनि बायहेरायाव दिनैसिम जों स्ट्रिट लाइट नुनो मोनाखै दिनै इडुकेसन सेक्टरावहाय BTR एकर्डनि गेजेरजों जों नुनो मोन्दोंमोन NIT जागोन जोंहा दिनै ट्राइबेल इउनिभारसिटि जागोन स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन बेफोरखौ जों सिगां समाव BTR एकर्ड जानायनि उनाव खोनाबा जों लाइमोनफोरा गोबां गोगानाय मोनदोंमोन आरो जों खुसि मोनदोंमोन जे जों फरायनो मोनाब्लाबो जाहाथे जोंनि इयुन जोलैया बै NIT आव फरायदों बा बै मेडिकेल कलेजाव बा जोंनि बै ट्राइबेल इउनिभारसिटि बा स्पर्ट्स इउनिभारसिटियाव फरायनानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोथों बा जौगाखांहोगोन होनना जोंनाव मोनसे माने गोसोआव गोजोननाय फैदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनैसिमबो बे NITनि जे NIT खौ जे बानायगोन बा NIT नि नामाव जे माबा मोनसे गभर्नमेन्टआ स्टेप लादों जों बेखौ नुनो मोनाखै दासिमावबो आरोबाव जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे खोथाया बार सोमजिखांबाय थादों दिनै जुदि दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जुदि दिनै फेरेंगा सारखौ जुदि फोरोंनो हायोब्ला जे बिथाङा मा प्रश्न खालामनांगौ मा प्रश्न खालामनाङा अब्ला आं खावलायनो सानदों
बिथांमोना दा इउपिपिएलआ सरकारावनो दङ आरो जिहेतु एबसुआ इउपिपिएलखौ इनडाइरेक्टलि बा डाइरेक्टलि सापर्ट खालामगासिनोआनोखा। जों लुगैनाया बे बिटिसिनि एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे बिल पास खालामनानै हरथों बा मोनसे माने मेम'रेन्डाम हरथों आसाम गभर्नमेन्टनोहाय जे जेलाव थानाय बिग्रायारि आदामोनखौ बख'नांगौ होननानै हरथोंखौ जों लुगैदोंमोन, नाथाय दिनैसिमबो जों हरनायखौ जों नुवाखै। जोंना आसाम एसेम्ब्लियावहाय जोंना दिनै इउपिपिएलनि लिडारफोर दङ। जोंनि दिनै मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सार जोंनि एबसुनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन, बिथाङा दिनै एमएलए जानानै दङ। बिथांमोननिफ्रायबो जों लाइमोन इउथ्सफोरा लुगैयो जे बिथाङाबो आसाम एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे मेम'रेन्डाम होथों बा माबा मोनसे डिमान्ड खालामथों जे बिग्रायारि आदामोन जेलाव थानायखौ बख'नांगौ होनना। नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेनो जों नुनो मोनाखै दिनै जे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावनांगौमोन बेखौ मावजोबनाय जों मावजोबनाय नुवाखै। बेखायनो जों खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि जे प्रब्लेम्सफोर दङ बेखौ बिथांमोना नायनांगौ, राजनितियाव डाइरेक्टलि थायालासिनो बा दिनै इउपिपिएलखौ डाइरेक्टलि सापर्ट खालामालासिनो जुदि बिथांमोना रायजो राजानि खामानि मावोब्ला रायजो राजाया मोजां मोनगोन, दिनै जोंनि फरायसाफोरा मोजां मोनगोन, दिनै जोंनि इउथ्स लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ निस्सय मोजां मोनगोन आरो मोजां मोनबायबो थायो। जास्ट दानि जाय लिडारफोर दङ बेखौ जोङो मोजां खामानिखौ मावजानाय लुगैदों। आरो बेजों लोगोसे जोबथायाव आं दिनै गावनि गोसोनिफ्राय मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों। दिनै जोंना इउपिपिएलनि लिडारफोरा गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोदोंमोन इलेक्सन समावहाय, बा दाबो बुंबाय थायो सान्थि फैबाय सान्थि फैबाय सान्थि फैबाय होननानैहाय, बिटिसिआव सान्थि परिबेस फैबाय होननानैहाय। जुदि सान्थि फैदोंब्ला दाबो मानो इभिक्सना मानो जोबाखै? जुदि सान्थि फैदोंब्ला आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जोंनि दिनैहाय जोंनि जाथिनि आदामोना मानो दासिमावबो पुलिसनि गुलिनि शिकार जानांगौ दङ? दिनै जुदि सान्थि फैदोंबा बै गरिब आबौआ जेब्ला हाग्रायाव बन थसे दाननो थाङो अब्ला बिथांनि रुवाखौ मानो सिख'नानै लाबोयो? बिथांखौ मानो दिनैहाय पुलिसनि हाराहास्ति खालामो? जुदि बै हाग्रा खाथिनिया बा हादान ओनसोलनिया जुदि थास' जावनो थांब्लाबो दिनै मानो फरेस्ट गार्डनि अयथासारखौ जोंनि बर' बिमामोना मोनगासिनो दङ? जौ मावनांला, दिनैहाय एमाव देनांला, गुबुननि न'आव हाजिरा मावनांला होननानै जोंनि इउपिपिएलनि लिडारफोरा जोंनि रायजो राजाखौ दिनै बिथांमोना फिदिंबोदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना 4 बोसोरनिफ्रायबो अधिक जाबाय सरकाराव थानाया, रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय जों मोनसेबो नुवाखै। नंखायनो आं खावलायनो सानदों जे जोङो इउपिपिएलखौ जाहाथे जोङो 2025आवहाय बोखारो आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ लाबोफिनो। मानो होनबा हाग्रामा महिलारि साराल' एकमात्र सासे लिडार जाय जोंनि बिटिसिनि ओनसोलनि थाखाय सानो। माखासे बुंनाय जे खोथा क्लारिफिकेसन जों बिथांनि जे लैहोर गयारिनि बुंनायनि खोथा, बिथांनि बुंनाया जेन जादोंआनो। जेन माखासे जोंनि स्कुल जेन इउनिभारसिटिफ्राव जोंनाव मानाव गेदेर देपेन बर' सारा बेफोरखौ नायदिंनांगौमोन। नायदिंनायनि खेथ्रआव दा बेखौ नागारनानै मानगोनां देपेन बर' सारा जे माखासे पलिटिकेलावसो लोब्बा लानाय माखासे एन्ट्रफोरखौ नुदों आरोखि। ओंखायनो नै दा देपेन बर' मानाव गेदेर देपेन बर' सारा बेफोरखौ नागारनानै